रायजो राजाफोरनि थाखाय अरायसम जौगाथायनि खामानि मावग्रा इउपिपिएल दोलोआ गुबुन मोनसे सुबुंफोरनि गेदेर जेंनाखौ मावफुंना होदों। बे खेबाव इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिया चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर जेंनाखौ मावफुंदों। चिरां जिल्लानि आमथेखा आनन्द बाजार बिसिडिसिनि सिङाव थानाय मोन 8 गामिफोरखौ खुरखाग्रा आइ दैनि दालाय गावस्राना फैनाय दैखौ होबथानो माथावरि बानायनानै होदों इउपिपिएलनि गागि दैदेनगिरि बिना गयारिया। थारैनो बिटिनि ओनसोलनि मोन 8 गामिफोरा आइ दैजों खुरखा जानाय आरो लोमसाव जानानै गोबां भुगिनांदोंमोन। रायजो राजाफोरनि बे जेंनाखौ दिनै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिथोनाव बिना गयारिया बे ओनसोलखौ रैखा खालामनो माथावरि खोनानै होदों। बिना गयारिनि बे खामानिखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां गोजोननाय फोरमायदों आरो बिथांखौ बाख्नायदों। हा खुरखानाय आरो दैजों लोमसाव जानाय सुबुङा फोरमायनाय बादिब्ला बे दैया थागिबिफोरनि गोबां खहा खालामलांबाय। खायसे सुबुङा बिगाब्रै बिगाबा गय बागान खुरखादों, सोरनाबा गायग्रा हायानो खुरखादों आरो सोरनाबा न' बाङानो सिलिंखार जालांबाय। नाथाय दिनैनि खैफोदनि समाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रैखाथि होनो थांखिजों इउपिपिएलनि दैदेनगिरि बिना गयारिया बाख्नायजाथाव खामानि मावनानै दिन्थिदों। थारैनो खैफोदनिफ्राय उदां जानाय रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ साबायखर बावदों। जोबोद बाख्नायनांगोन। गिबियावनो आङो मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारनिसिम आं रोजा रोजा साबायखर होबाय। मानो होनोबा बे जोंनि निसिमा हालामनि थाखाय बिथाङा रायलायनाय लोगो लोगो बा आं खावलायहैनाय लोगो लोगो जे अनसुंथाइ जेरैबायदि होनांगौ रायजोनो बेबायदि अनसुंथाइखौ बिथाङा हरदों। जे थांनाय साननै सानथामनि सिगां बे जा मालिभिटा ओनसोलाव जेरैबायदि रायजो राजा आइ आफाया लैहोर फैनानै बा थांनानै भुटानाव जेरैबायदि खोदोंमोन, थिग बिदिनो दिनैबो बिटिनि एरियानि रायजो राजा आइ आफाया गावसोरनो गोसो गुदुं जानानै गावसिनि हा हुखौ रैखाथि खालामनो थाखाय मोनसे बान्दो, बे बान्दोखौ दिनै थेनाय जादों। बेयाव पगलेन आरो ट्रेक्टरफोर माखासे बाहायनाय जादों आरो बेयाव माखासे नेट आरो प्लास्टिक बस्था जाबगोन बिथांमोना आरो नेटफोर गोनांथि बेफोर गासैखौबो जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ सारानो हरदों। दा बेयाव रायजोफ्रा गोजोननाय मोनदों जे दिनै जोंखौ मानगोनां सारा सहाय होबाय होननानै। आरो बेजों लोगोसे आंबो सारनिसिम आरोबाव फिन साबायखर बावबावबाय जे बिथाङा बुंनाय लोगो लोगो जोंनि निसिमा ओनसोलखौ आखायाव लानानै बा बिथाङा रैखाथि होनो थाखाय खामानि मावबाय बा सहाय होबाय, बिनि थाखाय साबायखर थाबाय। आङो गिबियावनो आरोबाव मोनसे मालिभिटा ओनसोलनि थाखाय दिनै नैबे जादों। मानो होनोबा मालिभिटा ओनसोलनि रायजो राजा आइ आफाया जेरैबायदि गावसिनि मावनानै देखायबाय, जे गोसो गुदुं खालामबाय बयखौबो, बे माने थुलुंगानाय होबाय जे बयबो गाव गावनो ओंखारनानै गाव गावनि हा हु बा न'खर बांनि बे रैखाथिखौ लानो हायो, बेखौ फोरमानखौ गावसोरनो मावनानै देखायबाय। बिनि थाखाय मालिभिटा ओनसोलनि रायजो राजा आइ आफानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ फिन आरोबाव जासिबावबाय। मालिभिटा ओनसोलनि बे मावनायफोरखौ नुनानैनो दिनै बिटिनि एरियानि रायजो राजाफ्राबो थुलुंगानाय मोननानै बिथांमोनहाबो मावनो ओंखारबाय। आङो बेखौनो खावलायनो लुबैदों गुबुन जायगाफ्रावबो जाहाथे बेफोरबायदि हा हु खुरखानाय बायदिसिना दैजों नासयजानायफोराव गावसोरनो ओंखारनानै गामिनि रायजो राजा आइ आफायानो ओंखारनानै थेनायनि बेबस्थाखौ लायोबा एसे एनैबाबो होबथानो हागोन नामा, आं बेखौ सानदों। मानो होनोबा सरकारनि सिस्टेमै खारोब्ला सेंसन खालामनांगौ थायो आरो अफिसियेल प्रसेस थायो, बेफोर गोबाव सम जायो बा गोलाव सम जायो। बिनि थाखायनो माने दैबानाफोरा हठात फैयोब्ला होबथानो हायै जालांगोन सरकारनि माबाखौ नेबाय थायोब्ला। ओंखायनो गावनो ओंखारनानै मावोबा मोजां जागोन नामा होननानै आङो रायजोनिसिम खावलायनो थाबाय। 18टा गामि जानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला जोंनि 18टा अल बिटिनि 18टा गामिखौ जोंनि बे दैया जोबोद नासयबायमोन।
जोंनि गामिनि माखासे बारि बागान गायग्रा हा बेखौ खुरखानानै लांजोब्बाय बे दैया। बे समाव जोंहा जोबोद दुखुमोन आरो अबस्थाखौ नुनानै जोंनो थाखायहाय बेबादि सुबिदाखौ होबाय। बिनि थाखायनो आं बड'लेण्ड बुब्लिनि रादाबनि गेजेरजों आं मेडाम बिना गयारिखौ जोबोद साबायखर होयो आरो दानि जे प्रमद सारनि जे सरखार आं बे गोदान सरखारखौबो आं जोबोद हामबाय होयो। मानोना जोंनि अल बिटिनि 18था गामिया नैबे दै लांजोबोमोनब्ला जोंहा जोबोद खैफोदनि मोगा मोगि जानो गोनां दंमोन। दा जोंहा जोबोद गोजोननाय दं, जोंहा जोबोद खुसि दिनै जोंनि बे हालामावहाय बेबादि सुबिदा होफैनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि गोजोननायखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आं बर' रायजो राजा साफ्रोमनिसिमबो बावहरग्रोनाय आच्छा जोंनि बे हालामखौ बे दैया जे नस्थ' खालामदों, बे दैया जोंनि अल बिटिनि 18था गामिखौ बेबादि नस्थ' खालामदों। ओरैहाय खोलाथिंजाय थाइस'गुरि, बालाजाहार, आवजारपारा, दलगाव, मानिकपुर आरो खोलाहाथिंजाय लावख्रिबारि बे दैया बे गामिखौ नस्थ' खालामदों। गोबां बिगा सासे मानसियाव बिगाबा गाहाम गय बागाना खुरखा जाबाय। सासे न'खराव 4 बिगा गाहाम गय खुरखानानै लांजाबाय। गायग्रा हा बिगाब्रै गाहाम खुरखानानै लांजाबाय। दा नैबे समाव जे दानि गोदान सरखारनि जे अननाय जों मोननो हाबाय, बे समावहाय जोङो जे खुरखादों दै बेखौहाय जोङो प्रटेक्ट मोननो हाबाय। जोबोद साबायखर होयो जोंनि मेडाम बिना गयारिनि गेजेरजों जोङो बेखौ मोननो हाबाय आरो जोङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों खावलायहरबावनो गोसो जादों जे दानि जे गोदान सरखार सार प्रमदनि सरखार सारमोना फिउचाराव जोंनि बे अल बिटिनि 12था गामिखौ जेन बासायनानै दोनबावो जों जोबोद खावलायनाय थादों आरो बेबादि मावोब्ला जोङो जोबोद गोजोननाय थागोन होननानै जों फोथायनाय दं। बे जाहैबाय माने जों बे बिटिनियाव 8था गामि दं। बे 8था गामिनि बान्दो आरो बियो माने बै आफाङाव बिनि आफाङाव माने दंग'खौ सौगासिनो दं। माने जों बे दंग'खौ जाख्लाबबायबा आरो दैया लाङोब्ला जोंहा माइ गायनो राहा गैया आरोखि। दा बेनिखायनो बे दैखौ बासायनो थाखाय जों बेखौ सिन्था खालामदोंमोन रायजोआ। दा बोरै हागोन बोरै हाया बेखौ जों सेस्था लादोंमोन। नाथाय जोंनिया मेडाम बिना गयारिया बे नायफैबाय, जों एसे खिन्थाहरनानै दा बे होनबाय बिदिसो होमब्लालाय दे आं एसे नोंसिनि थाखाय मदद होनायसै होननानै बे खोथाखौ बुंनायखाय जों लेंहरनानै जों रायलायबाय, दा जोंखौ मावदों। दा बेनिखायनो जाहाथे उनफ्राव बे प्रमद साराबो मोजाङै मोजां जोंखौ नाहरफिनो एबा नायबावो आरो। दा जों बेखौ हाजासे जोंनिया मेडाम बिना गयारिया बियो माने जोंजों मदद होफागासिनो दङ आरोखि। दा उफाय गैया, जों बेखौ थेयाबानो जोंनि दंग'आ गिसिखानानै थाङो आरो। बे डाइरेक्ट बिमायानो सौखादों जोंनि दंग'खौ, बेसो आरोखि। ओमफ्राय जों थाख्लायखौ थिखांदों, अबयसे थाख्लायाथ' दैया गैखाया। ओमफ्राय बेवहाय जोंनि साहाजों बान्दोआ मोनथाम दंखायो, मालिबिथा, इन्द्रापुर, मालदांपारा। जों बिसिनि लास्टखौसो जों थिखाङो आरो। खिन्थु बे दंग'आ जोंनि थाखाय खुराखै, माने बिमायासो आलादा फैनानै जोंनि दंग'खौ सौखावफैदों आरो। दा बेनिखायनो जों बे बिमाखौ ओरै जावगार हरदों आरो, बेराफारसे दानहरदों। दा बेखौ हायोब्ला जों बे 8था गामिनि मानसिफोरा माइ गायना जानांगौआ बासायगोन आरोखि। सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल।
साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन। गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांलानि साखाथि फ्लावार श'नि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै। जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन। गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन। लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6296623149 आरो 7011225908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन।